तेजपुरावबो सासे बर' आइजोखौ जास्ट पुलिस थानानिफ्राय 2 किल'मिटारल' गोजानाव थायो बेयावनो दुथां मानसिफोर जायनाखि दुथां मानसिफ्रा थांनानै हरावनो सामफ्राम बिथाङा हरनि 9टासो बाजियाव थांनानै बुथारहैदों सासे मानसिखौ बुथारनो हानाय बे परिबेसा अबेनिफ्राय फैदों आंनि हिन्जावखौ आं मोनफिननो हाबाय रायजोफोर आंनि हिन्जावजों आं मोजाङै मोजां रायजो जासिगोन दा आंनि हिन्जावा न'आवनो दं जोंहा दाखालि सासे बर' आइजो जाय आइजोआ जुलि जाखानाय बे आइजोआ बिनि फिसाया जोंनिसिम फन खालामनानै बुंहरदोंमोन दा बिनि फिसाया गावनि बिसिखौ मोनफिनबाय आरो बिनि फिसाया गावनि बिसिखौ बङाइगावनिफ्राय मोनदों होननानै फोरमायहरदों दा बिनि सायावनो माखासे खोथा दङ बेखौ जों फोरमायगोन आरो लोगोसे जों सावरायगोन बोरमानि थाखाय सासे मानसिया अबथिरायै जिउ गोमानांगौ जानाय खुलुमबाय नोंथांखौ बयखौबो बरायबाय आरो मैयाहाय बेलासियाव गंथाम हेलिकप्टारा बिरथिंगासिनो दंमोन बेनि नुथायखौबो आं देखायगोन अब्ला जों गिबियावनो सावरायगोन आन्ध्रा प्रदेशनि मोनसे जाथाय आन्ध्रा प्रदेशनि मोनसे जायगा नामखौ आं फोरमायगोन बेनि सिगांनो आङो माखासे खौरांखौ फोसावग्रोनि बोरमा बिगोमाया बोरमा गोमाजादोंमोन आरो बोरमा बिगोमाया बोरमाखौ नागिरबाय थानाय समावनो बोरैबा हरखाब एक्सिडेन्टलि अन्थाइ बल्डार गिदिर गिदिर थायोना बे अन्थाइ बल्डारनि गेजेराव नांथानानै अन्थाइजों सेबजानानै थैदों गिबियावनो बे थैयाखैमोन उनाव गावनि मबाइलखौ बहननानै गामिनि मानसिफोरनो फन खालामनानै गामिनि मानसिफोरखौ लिंहरदोंमोन आरो गावखौ रैखा खालामनो थाखाय बुंदोंमोन नाथाय गामिनि मानसिफोरा गोबां घन्टा नाजादोंमोनब्लाबो रैखा खालामनो हायासै नाथाय जोबथायाव बे गावनि जिउखौसो फोजोबना लानांगौ जाबाय बोरमानि थाखायनो सासे मानसिया अबथिरायै जिउ गोमाबाय होननाया बेनो नङा होमबा लोगोफोर बे गावनि बोरमाखौ नागिरदोंमोन हाग्राबारियाव आरो बे हाग्राबारियाव अन्थाइ दंमोन अन्थाइनि गेजेराव मानसि हाबलांदोंमोन आरो बेहायनो बे थैनांगौ जाबाय बे जाथाया जादों आन्ध्रा प्रदेश रायजोनि तुंगाली मण्डलाव आरो बे जाथायाव थैनाय मानसिनि मुङानो जाबाय राजेशआ बोरमाखौ गोबां अनोमोन नाथाय मा होनबावनो मासे बोरमानि थाखायनो बियो गावनि जिउखौ फोजोबना लानांगौ जाबाय आरो गामिनि मानसिफोराबो गोबां दुखु मोनदों आरो बेखौ सोमोनांथाव खौराङाव लिस्ट खोलैदों मानोना बे सोमोनांथाव खौराङानो होनजाबाय बोरमाखौ नागिरनो थांदोंमोन अन्थाइजों सेबजानानै थैबाय अब्ला बेखौ नोंथाङा मिथिखाबाय जानांगौ दानिया फैदो दाखालै बावै जायबा जोंनिसिम निउस हरदोंमोन बाक्सा डिस्ट्रिक्टनि मुसलपुर पुलिस बादानि सिङाव थानाय दिहिरा पस्ट अफिसनि सिङाव थानाय सिब्रुबारि गामिनि बेनिफ्राय जोंनो मोनसे कल रेकर्डिं हगारना हरदोंमोन आरो बेहायनो सासे मानसिया गोमादोंमोन मानसि माने आइजो बिनि बिसिया गोमादोंमोन दा बे फिसाया गावनि बिसिखौ मोनफिनबाय दा बेनि गेजेरावनो बिथाङा जोबोर खुसि मोनदों आरो लोगोसे जोंनिसिम बुंहरदों गाव आरो गावनि बिसिजों मोजाङैनो दङ आरो गावनि बिसिजों गावजों मोजाङै संसार जालांफिनगोन होननानै बुंहरदों दा बेनिनो माखासे भिडिअ साफायनाय दङ बा गावनो आंनो भिडिअ बानायना हरदों बेखौ नायबानो जाबाय प्रान्जल सारनि इउटुब चेनेलनि गेजेरजों आंनि हिन्जावखौ आं मोनफिननो हाबाय रायजोफोर आंनि हिन्जावजों आं मोजाङै मोजां रायजो जासिगोन दा आंनि हिन्जावा न'आवनो दं बङाइगाव रनिं भारायाव आङो आंनि हिन्जावखौ लाबोफिननो हाबाय दा मोजाङै मोजां आंनि हिन्जावाबो न'आवनो दं रायजोफोर जों सानैजों आलो गोजोनै संसार जालांसिगोन रायजोफोरनिसिम मोनफिननायनि थाखाय रोजा रोजा साबायखर दा प्रान्जल सारनिसिम आंनि गोसो गोरबोजों आखाइ खबजोबनानै प्रान्जल सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय तेजपुरावबो सासे बर' आइजोखौ जास्ट पुलिस थानानिफ्राय 2 किल'मिटारल' गोजानाव थायो बेयावनो दुथां मानसिफोर जायनाखि दुथां मानसिफ्रा थांनानै हरावनो सामफ्राम बिथाङा हरनि 9टासो बाजियाव थांनानै बुथारहैदों सासे मानसिखौ बुथारनो हानाय बे परिबेसा अबेनिफ्राय फैदों बै दुथां मानसिफोरखौ सोर गोहो होदों आरो हिउमेन राइटखौ मानो भायलेसन खालामगासिनो दङ जोंहाबो थांनानै थानो मोन्थाय दङ ओंखायनो बड'फाया जे बुंदों लिभ एन्ड लेट लिभ नोंबो थांनानै था आरो गुबुनखौबो थांनानै थानो हो